जुगदान हिनै टिपिएफ नि हिनै बरक परिसरे जुगदान खाने खरकसागा कृष्ण देवबर्मा बिनि बुट से काया कइनो ओ बुट कायानो से बरक फुनुगै दंखा आबो उलुकुरो बुजिनायदि बबा हायो थांसु तोइका सिनि जाय टिपिएफ नि बबो सस्पेंड खाय रजा से टिपिएफ नि आउट एल ऑलरेडी बो टिपिएफ निंगलिया टिपिएफ नि आउट खाय रजा अमा हाय बरमा टिपिएफ नि नै एरें एरें बुम टक सावै सुजावै फेक न्यूज नामै बरमो फुनुगै दंखा आं किसिसा कक ति साना नांमानि के महायनो बिषय थांनाय जे 12 तारिख मार्च मासनि दिनै जे फेक न्यूज कायसा नुकमानि आबो सोंब्लायके बोखा तंथगिया तामंगे कायसा एरें एरें कक ति सामानि कक का सामानि हाय सोंनुगै दंखा पारा एरिया निंगै तामले हिनबा जे जों अ जागाव नुकमानि गाकाय सिनि सार कमल कलय ब जे 11 महारानीपुर तेलेमुरानि कायसा कैंडिडेट बिनि खुक्तै बिनि फेक्स नि सब पुस्का छबो नुकजाक जे रंगिं टिलानि 29 परिवार पीपीएफ नि संगठननि बरक टिप्रामो थावो फाइ जुगदान खायका हने जे फेक न्यूज नामजाक आबो फिया सुनि मतेवा संगो जागा जे बरक नि मखां न सोंनाय नेमेनि अ जागा सोंनुगो टीपीएफ नि 6 आदंगे खरक नयंगो रमेश देवबर्मा कृष्ण देवबर्मा बरक खरक नयनो टीपीएफ नि संगठननि प्राइमारि नि बरक सोंनुगो ताई आ जागा जतन सामप्लाय रकनि जालाय रंगरको तंनाय तुइमुदु रकनि आ जागा सोंनुगो टंका ताई अरो बाद्राय रकनि बरक पर्यन्त आ जागा सों पुस्का तुनुगो फियाबो आ जागा नुकजाकमान इंगांगातामो सुदु साखमागा द्रंगितिला शिविर नि सिमिनो 29 परिवार যোগদান খাইকাने पुरा फेक्स न्यूज तंग फुनुक तंगमानिनो जों गो सिउना हानमु सुंया ताम निंगा एबो एरें एरें सामजाकमा हायनो नुगो अबनो आं कयो अमा हेरखे खरकसानो एरें एरें खलाई पजा बगमा हाय सिलचामा हाय खलाई नुगै तंगमाने बरगनो दाउट खायनाने बगे अबनो जों कोन मते पारानि एरिया नि जों गो सिउना हामाया अबनो लुकुरो नायनेदि बबा हायके स्नामबुई फुनुगै तंखा जुदि साया तंखे कानो ना कदी आं कुबुइनो सानामु संगो कुबुइनो फुनुंनामु संग कुबुइनो साकिरनामु संगो एरें एरें बानोगै फुनुगै बरकनो लुप फुनुकनानि बरकनो दाउट खायनानि बग मु सुंमानिया तामैके नुगै तंमा बाय ब्लाइ खलाइनो आबो जों नुकजा खा जागावो खरक नैनो जुदिनो अस खरक नै बरकनो 87 परिवार हनै सामानि फियाबा बरक खरक नैनो से संखे नुगो अ जागासिनि पारानेंगो ताको अ जागा बाद्रायले ना बाद्राय क्वारें निंगै बिनि लगी संगांखाय मुखथों फालफुं अ मुखथों फालमा जागानि ब हा जे बर कुथुमा जागाव गानांमा बाय नाय टंखा बनो बाहाय हाय खलै बुमुंति सावै ब बिनि बुमुं बरजाक न हने आ जागा जों खोनावो फियाबा आबो बुसुक जरा सयत बुनि बुसाइकिसो सायखना रथों बिनि बिहिक बुसुक जरा सयत जुगदान देखाय खायरथं आबो बिनि बुसाइनो सायखना रे नांथों ao ano ngor kham no mu ketung phal tong mani ngano I sal ko mo ko tho alo nu ya ko ga kisa nai na ga na ga than ta ko nai nai di ta ni sa ga nai nai ga thang ga ko ri ham ya ro kan ta than di ko lo ko to ba than ba sal phai ma ba we no ko thang ri kan se ba kisa nai nai ni thang ga ta am su no ko na bu ko no salan bla na ka ri ga ba mu ketung ba phai ga ta se phai ka mu ketung phal la am ba to phai dong ki ba to ta sa sara ko कमल कलयनो नुगिया खोबा नायना हनै थांगाता आसुक सिबले आरो कोनो बरंनि थानियाव थाङै सारेन्डार खाया करे करे हंगन नखा टिपिएफ दाखलाय आं टिपिएफ खायो टिपिएफ खायो हामबाय दाको